गोथौयै जों फोथायो जे सोलोंथाइया मोनसे हादरनि आरो मोनसे हारिनि सिनस्रि। सोलोंथाइखौ नागारनानै मोनसे हादर आरो मोनसे हारिखौ दानो हाया। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जेनाखि मावथांखि फोसावनायनि गेजेरजों थाद'नाय गैयै मेसिभलि जोङो गुन गोनां सोलोंथाइ फरायसाफोरनि गेजेराव मोनहोनो थाखाय जिखिनि जोंनि फारसेनिफ्राय एवारनेस मटिभेशनेल बा जिखिनि हाबाफारि एक्टिभिटि लानांगौ जोङो मेसिभलि जोङो 2006निफ्राय जोङो लाबोबाय थादों आरो फैयै फैनानै दिनै 2022 मायथाइ जाफैबाय। दिनै जथेस्थ' माने बर' मिडियामनि सोलोंथाइ बेवहाय माने क्वालिटि जेनाखि मोनसे इमप्रुभमेन्ट बा क्वालिटिनि मोनसे दावगानाय बेखौ जोङो दिनै नुनो मोनफैबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो थांनाय समफोराव जायफोर फरायसाफोरा मोजां मोनसे क्वालिटि मोनसे इडुकेसन लालांबाय बर' मिडियामजों बिथांमोननिसिम आङो कंग्रेसुलेसन होदों आरो फैबाय थानाय समाव जायफोर देग्लाय माने मेट्रिक आनजादखौ मोजां नम्बर लानानै पास जाबाय बा पास जाबाय बिथांमोननिसिम आं कंग्रेसुलेसन होदों आरो फैबाय थानाय समाव जेन बिथांमोना हारिनिनो माने क्वालिटि मोनसे सुबुं बा हारिनिनो क्वालिटिनि मोनसे सम्पद जाहैनो हायो बेखौ जोंहा मिजिंथिनाय दङ। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेफोरबायदि माखासे बरायनाय हाबाफारि बा गुबुन गुबुन एक्टिभिटिफोरखौ लाबाय थादों जायखौ दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बेंटल कलेजाव देग्लायनि 2022 मायथाइनि जिखिनि मेट्रिक आनजादखौ बर' मिडियामजों उथ्रिसार जानानै जिल्लानि सिङावनो बांसिन नम्बरनिफ्राय लानानै जिथि मासि आवग्रिनाय बा मोननो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों। खुब जथेस्थ' गोजोनथावना हाबाफारि आङो जिल्ला एबसुनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे जायफोर बरायजाबाय बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस जासिदों फैबाय थानाय समाव बिथांमोना गावसोरनि जिउनि थांखि होसोनायाव जेन जाफुंसारो आङो बेखौनो मिजिंथिदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बाथ्राखौ जोङो स्ट्रेस होनानै दिनै जोङो गुन गोनां सोलोंथाइजोंनो लोगोसे स्किल इडुकेसननि बाथ्रा आदब माने गोनां सोलोंथाइनि बाथ्रा बे बाथ्राखौहाय लानानै जोङो आरोबाव जोङो गोसो होसिननानै जोङो खामानि मावनो जोङो नाजाबाय थादों जेराव जोंनि फरायसाफोर बिमा बिफाफोर आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि जोंनो कपारेसन नांगौ आरो फोरोंगिरिफोरनिबो जोङो कपारेसनखौ जोङो मोनबाय थादों। फैबाय थानाय समाव जितु स्किल बेस्ड मोनसे ट्रेन्ड बेबायदि मोनसे सोलिबाय थादों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि जाखांबोनाय जायफोर माने यां जेनेरेसननि जेनाखि स्टुडेन्टसफोर बिथांमोनहा क्वालिटिजों लोगोसे स्किल बेखौ जों जुदि माने खालामनानै लानो हायाबा आनएमप्लयमेन्ट बेबायदि मोनसे समयसाजों फेस जानांनो हागौ बा मोगा मोगि जानांनो हागौ। जेन जोंनि फैबाय थानाय समाव साफ्रोमबो फरायसाफोरा जेन रावबो आनएमप्लयमेन्ट बेबायदि समयसाजों माने मोगा मोगि जानो गोनां जाया बेखौ माने जोङो तैयार खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। मानोना गाबोननि थाखाय जोङो दिनै सानाब्ला गाबोननि थाखाय जोङो दिनै रायलायाब्ला गाबोननि थाखाय जों जुदि दिनै मावाब्ला गाबोन जोङो रिजाल्ट जोङो मोननाय नङा। बेनि थाखायनो जोंनि फरायसाफोरजों जेसे हायो दिनै फोरोंगिरिफ्रा होनायजों लोगोसे बिमा बिफाया फोरमायनायजों लोगोसे जोंबो जोंनि साइडनिफ्राय बेफोरबायदि माखासे इनफरमेसनफोरखौ जोङो होबाय थादों। मानोना दिनै गोजौ सोलोंथाइ लाखांनायनि उनाव सासे फरायसाया माने मा होनदों सोरबाया सरकारि साख्रि मावनो गोसो जाया, सोरबाया गावनो गाव एन्टारप्रेनर जानो लुबैयो बा गावनि सेल्फ माखासे स्टार्ट खालामनो लुबैयो। बैफोरबायदि मानसिनि थाखाय स्किला खुब प्रयजन जागोन। आरो सोरबाया गोसो जानानैबो माने सरकारि साख्रि मोनासै मावनो लुबैनानैबो बिथांमोननि थाखायबो अल्टारनेटिभ बेबायदि मोनसे बेबस्था होनोबा बे मानसिनियाव स्किल थानांगोन। बिनि थाखायनो जोङो स्किल इडुकेसनखौ जोङो खुब गुरुत्त' होनानै जोङो खामानि मावदों आरो दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ एड्रेस खालामनाय जादों। गोजोन्थों। एबसुआ थांनाय 2006 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बे हाबाफारि लानानै बर' बिजोंजों फरायनाय दिनैसिम गोबां जाफुंसार जानायखौ जों नुनो मोनो। बेनि गेजेरावबो खायसे गथ'फोरा मेट्रिक आनजादाव मोजां उथ्रिनानै गोजौ सोलोंथाइ लानायाव माखासे कमिउनिकेसन गेपाव आन्दायना थानाय जोङो खायसे फरायसाखौ नुनो मोनो। बे बेलायावहाय बेयो नंगौ जोंनि एक्सपिरियेन्स आरो जोंनि मेगनजोंनो जों नुदों। बियो गोबां खारन दङ बेवहाय जाय माने डिस्टिंसन मोननाय बा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननाय बा फार्स्ट डिभिजन मोननाय मोजां नम्बर मोननाय बेबायदि फरायसाया गोबां माखासे जेंनानि थाखाय गोबां फेक्टर्सनि थाखाय सोरबाया जाफुंसारनो हायाखै। बेफोर डाटाफोरा जोंनियाव दङ। इयुनाव जोङो नोंथांमोननो बेखौ जोङो बिथङै जोङो फोरमायनो नाजागोन। आङो दा बेखौ मुं बा एड्रेस बा गुबुन गुबुन बिदि फारिलाइ आं बुंनो लुबैयाखै। बेबायदि जादों दा बेबायदि दाजाथों बे बाथ्राखौबो दिनै बुंनाय जादों। आरो ओरैबायदिबो दङ जे जाय मेट्रिकखौ नोङो थार्ड डिभिजन पास जादों बा जाय मेट्रिकखौ फेल जादों बेबायदि फरायसायाबो मोजां नाजाफिननायनि गेजेरजों डक्टर जानाय प्रफेसार जानाय बेबायदिबो दङ। जोंनियाव बेबायदि एग्जाम्पल दङ। दा बेखायनो
माने जोङो बे बाथ्राफोरखौ जोङो गोथौ आरो गुवारै जोङो रायलायबोबाय थादों आरो देग्लायबो जिखिनि फेल जानाय माखासे फरायसाफोर चिरां जिल्लानि सिङावबो दिनै मा होनदों 500नि एसे बारनाय बेबायदि फरायसाफोरा दिनै फेल दङ बै फरायसाफोरखौ जोथोन लानाय आरो बिथांमोनखौ जोङो गोजौ फारसे लांफिननायनि बिबानाबो जोंनियाव दङ आरो जायफोर पास जाबाय आरो मोजां नम्बर मोनबाय बा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनबाय बिथांमोनखौबो जोङो जाफुंसार खालामनांगौनि बिबाना जोंनियावबो थाबाय फरायसाफोरनियावबो थाबाय बिमा बिफानियावबो थाबाय बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेसे हायो जोङो माने साफ्रोमबो फरायसाफोरखौ साक्सेसफुल खालामनायाव जोंनि फारसेनिफ्राय मा मदद खालामनो हायो बेखौ जोङो होलांनो थाखाय जोङो नाजागोन।